खुलुमबाय गासैनिसिमबो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो आखायाव लादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमानि एबसु अफिसनि जौस्राङाव बड'सा डिएनसि एकाडेमियाव जिरसुं थियेटार आरो बड'सा डिएनसि एकाडेमिजों जयै लोगो नांनानै 10 साननि थाखाय 17 जुलाइनिफ्राय 22 जुलाइसिम मोनसे एक्टिं वर्कशप थि खालामनाय जादों। बेनिखायनो जायफोर गोसो गुदुं बिथांमोना गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। बेयाव फोरोंगिरि महरै थागोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर, डाइरेक्टर जेसुस किरकाटारि, बेजों लोगोसे नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्लीनि फोरोंगिरि रबिजिता गगৈ, चिल्ड्रेन थियेटार एक्सपार्ट कैलाश दास, बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर जयन्त नार्जारि आरो लोगोसे बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फिल्म डाइरेक्टर माइकेल मुसाहारि बिथांमोनहा। आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय रांखौ 10 सानाव 1500 रांल' खालामनाय जादों। जायफोरा बाक्सा, बरमा बेनि गोजाननि बिथांमोननि थाखाय थानायनिबो सुबिदा खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोरा एक्टिं खालामनो गोसो बिथांमोना गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खुलुमबाय।